बरिमाखायाव सलड्रेन्स फुड्स प्राइवेट लिमिटेडआ मौ बेरे फिसिनायनि सायाव फोरोंथाय बादा बेखेवदों। बाक्सा जिल्लानि बरिमाखायाव मौ बेरे फिसिनायनि थाखाय आबादारिफोरनो सलड्रेन्स फुड्स प्राइवेट लिमिटेडआ एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानिनि लिमिटेडनि मददजों फोरोंथाय मावबादा बेखेवदों। बे मावबादायाव आबादारिफोरनो 7 साननि हाबाफारि लानानै फोरोंनाय जागोन होननानै फोरमायदों एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानिनि लिमिटेड मासिगिरिया। लोगोसे बरिमाखा ओनसोलनि बेरे फिसिनो गोसो गुदुं आबादारिफ्रा फोरोंथाय लानो हागोन। बेनि थाखाय 7637 902 730 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। जों गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनै जोङो बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि दैदेननायाव नै बोरिमाखा जायगायावनो सिंग्रा बोरिमाखा बेयाव ट्रेनिं होदों बिकिपिंनि। बेखौ अर्गेनाइज खालामदों सलड्रेन्स फुड प्राइवेट लिमिटेड आरो NBB माने नेशनेल बी बर्ड आरो सलड्रेन्स बिसोरो माबा खालामदों आरो अर्गेनाइज खालामदों। दा बिनि माबायाव जों दिनै बेयाव ट्रेनिं होगासिनो साइन्टिफिक बिकिपिं माने गोनोखो मुगानि जों जिखिनि बेरे फिसिनायाव हेफाजाब नांगौ जायो दा बेफोरखौ जों सोलोंगासिनो। बे ट्रेनिंनि जोहै बेनिफिट्सखौ बुंनो थाङोब्ला बेयाव जोङो न'खर सालायनायाव बहुत हेफाजाब मोननो हागोन। माखासे मानसिया जेनेबा सोरहाबा बेकार दङब्ला बिजनेस गैयि मानसिया खामानि गैजा रोङि मानसिया बे मोनसे खामानि महरै मोनगोन आरो इनकामनि सर्स हिसाबै मोनसे लामा बानायना लानो हागोन। इनकामनि सर्स हिसाबै बुंनो थाङोब्ला आंबो थांनाय बोसोराव आङो 50टा बेरे बायना लाबोदोंमोन बेरे बक्स हिसाबै आङो बायदोंमोन बेखौ 50,000 आरो जों बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेड हिसाबै 100टा बायदोंमोन बेखौ जोङो 2 लाखआव बायदोंमोन। बेफोरबायदि बेनिफ्राय जोङो 2 लाखनिफ्राय जोङो मथा मथि 60,000खौ जोङो खामायनो हादों आरो थांनाय बोसोराव। 60,000 माने एक्सुवेलि ल' रेट जाना होदों बिनि थाखाय जोंनियाव दा हानिया स्टक जाना दङ मथा मथि बिसोरो 60 जासिदों नालाय बेनिखायनो जोङो 60,000खौ बुंथ'बाय। नङाब्लाथ' जोंनि माबायाव बहुत माखासे जायो 5 लाखसोआनो जायो। सोरबा ट्रेनिं जुदि लानो गोसो दङब्ला फैनो हागोन गोसो गुदुं मानसिफोरा। ओमफ्राय जोङो बेखौ ट्रेनिं प्रग्रामखौ 7 डेसनि थाखाय लादों। ओमफ्राय मा होनदोंमोन नोङो 7 डेसनि थाखाय दिनै 9 तारिख 9निफ्राय जागायनानै 15सिमहालागै जोबहैगोन। क'क्राझार मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सहरनि खोला फारसे मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इन्स्टिट्यूट। 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ। साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटिज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी, OBG, पेडियाट्रिक्स लेबोरेटरी, प्री क्लिनिकल साइंस लेबोरेटरी, क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4-star RCC रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय 9854-550697 नङाब्ला 9854-300175 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। बरिमाखायाव